खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गिबियावनो आंनि नार्जारि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। दिनैनि गिबि रादाबाव दं। जाय समाव बिटिआर गोरोबथानि गेजेरजों दानि सोलिफु बिटिआर सरकारनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सान्थि फैबाय, थारैनो बिटिआराव गोजोननाया फैमारबाय होनना बुंनायखौ गोबां बार ससियेल मिडियाफ्राव जों बयबो नुबोदों आरो खोनादोंबो। नाथाय मैयानि सानाव सानै एक्स-एनडि-बि-एस ग्रुपनि सानै बिदा-फंबाय बिथांमोना जोबोद खस्थ'जों मोगा-मोगि जानांनानै आरो रांखावरिया जोबस्रांजोबनायनि जाहोनाव गावनि गोदोनायाव बेनार गाननानै गला थांनानै क'क्राझाराव रां मागिनो गोनां जानायखौ ससियेल मिडियायाव मैयानि समाव नुनो मोननाय जादों। जाय समाव बिटिआरनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि बिटिआराव जेनिबो समस्या गैले, जेनिबो आंखाल गैले होनना बुंबोबाय थादों, बे समावनो सानै एक्स-एनडि-बि बिथांमोना गावसिनि गोदोनायाव बेनार आलायना गला रां मागिनाय नुथाया थारैनो बर' हारिनि गेजेराव गोमोहाबनायखौ लाबोदों। बै दुखुथिया एक्स-एनडि-बि सानैया बुंथिनाय बादिब्ला बिथांमोनहा क'क्राझारावबो केस दं आरो नागालेण्डआवबो बोसोरसे जेल जानानै गावसिनि न'नि सम्फथिखौसो फाननानै 2019 मायथाइयाव जामिन लानानै न'आव फैदों आरो बे केसआनो दिनैसिमबो दं आरो दानफ्रोमबो हियारिंआव थांनांगौ जायो आरो उखिलफोरनो रां होबोनांगौ। जायनि जाउनाव रां जोबनायनि जाहोनाव बेनार लागायना रां बिबायनो बाध्य जादों बिथांमोना। बुंथिनाय बादिब्ला बिथांमोना रां आरजिनो हानायनि जेबो राहा गैला, लोगोसे आथिं बायजोबना दं आरो रिहाबिलिटेसनखौबो मोनाखै होनना बिथांमोना सरकारनिसिम बुंथिहरो। बिथांमोना एक्स-एनडि-बि धीरेन ग्रुपनि लास्ट बेचनि एबा 43 बेच नाम्बारनि होननाबो बुंथियो। लास्ट बेच 43 नाम्बाराव गासै 11 जन ट्रेनिं मोननानै दं होननाबो दाबि दिखाङो बिथांमोना। इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडि-बिआ माखासे गोनांथार आयदाफोरखौ लानानै दिल्लीयाव सावरायनायखौ खौराङाव मिथिनाय जादों। थांनाय 25 आरो 26 अक्ट'बर खालि साननैनि हाबाफारि लानानै इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडि-बिआ एक्स-एनडि-बि आरो बर' हारिनि माखासे लाइमोनफोरनि जेंनाखौ लानानै आइबिनि चिफ तपन डेका, नर्थ इस्टनि जइन्ट सेक्रेटारि मनदीप सिं धुरिसा, सानजानि बिथोनगिरिजों लोगोसे आरो गोबां अफिसारफोरजों सावरायनाय जायो। मख'जाथावना दि बे सावरायज्लायनायाव बाहागो लादोंमोन इउनाइटेड फराम एक्स-एनडि-बिनि आफादगिरि सिला बसुमतारी, गाहाय नेहाथारि दिलरन्जन नार्जारी, रांआरि रसराज बसुमतारीजों लोगोसे गासै सा 11 जन दैदेनगिरि बिथांमोनहा। बे सावरायज्लायनायाव गाहायै बारग' एनडि-बिफोरनि केस थालांनाय आरो एक्स ग्रेसिया बर' लाइमोनफोरखौ पेरामिलिटारियाव सोसननाय आरो गोबां गोनांथार आयदाफोरनि सायाव सावरायनाय जायो होनना खौराङाव मिथिनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोन्थों। थेंक इउ।